लोगोफोर नोंथांमोना थारैनो बे इउक्रेन रासिया वार जाबाय थानाय समाव मोननैसो वर्डखौ खोनानो मोनदों नो फ्लाइ जन एबा बेखौ होननानै बुङो नो फ्लाइट जन एबा एयार एक्सक्लूजन जन होननानैबो बुङो नो फ्लाइ जन बा नो फ्लाइट जन बेखौ सर्टलि होनना बुङो NFZ आरो एयार एक्सक्लूजन जनबो होनना बुङो बेखौ AEZ नाथाय बेनि मिनिंआ मा बेखौ नोंथांमोना ओरैनो बुजिखादो बेनि अर्थआ मा जाना थागौ नो फ्लाइट जन मीन्स जाय ओनसोलाव जाय रिजनाव जाय टेरिटरियाव बिनि साजों एरोप्लेन बा जायखिजाया बिरखं बिरनो हाया एबा सार्टेन टाइप अफ बिरखङा बिरनो हानाय नङा जेरै फाइटार हेलिकप्टार फाइटार एयारक्राफ्ट बेबायदि बिरनो हानाय नङा नाथाय हिउमेनिटेरियान जितु एड बेफोरखौ लाबोनाय एयारप्लेनफोरा किन्तु बिरनो हानोबो हागौ बेबायदि बिरखंफोरा जाय सिभिलियानफोरनि रैखाथिनि थाखाय जानाय लोंनाय बायदिसिना मुलि बेबायदि लाबोनाया एलाउ थानोबो हागौ नाथाय बिबो टार्म्स एन्ड कन्डिशन थागोन आरो बै जि नो फ्लाइट जन फोसावग्रा जि टीम माने मोननै दावहा नांग्रा पार्टिजोंबो जानो हागौ बा बबेबा मोनसेयावल'बो फोसावनो हागौ बेखौ बिसोर जि टार्म्स एन्ड कन्डिशन खानानै होदो बेबायदिसो जागोन बेनिखायनो नो फ्लाइट जन माने ओरैबायदि मोनसे अख्रां माने एयार ओनसोल माने हानिफ्राय गोजौआव ओरैबायदि मोनसे ओनसोल मोनसे एरिया बै एरियानि साथिं जायखिजाया बिरखं बिरनो हाया नो फ्लाइ जननि ओंथिया नङा जे गासैबो रोखोमनि एर'प्लेनानो बिरनो हानाय नङा बिदि नङा बेवहाय जितु टार्म्स एन्ड कन्डिशन थागोन बै हिसाबैसो माने हानाय नङा आरो बै टार्म्स एन्ड कन्डिशना कुनु फिक्स नङा बे सावरायनायनि गेजेराव बै मिलिटारिफोरा दसे समनि थाखायसो बेखौ होयो नालाय बिथांमोना जि माने टार्म्स एन्ड कन्डिशन खाना होदो बे हिसाबै जागोन नो फ्लाइट जन बा नो फ्लाइ जनखौ जेनेरेलि मोननै दावहा नांग्रा हानजाया रायलायनानै सावरायनानै माने डायलगनि गेजेरजों बेखौ बानायनाय थाङो सावरायनायनि गेजेरजों बेखौ बानायनाय थाङो बेनिखायनो बे पार्मानेन्ट नङा बे टेम्परारि दसे समनि थाखाय बबेबा टेरिटरिनि साजों माने बाराव माने एयार स्पेस होनना बुङो जायखौ जायनि साथिं एर'प्लेना बिरो हेलिकप्टार बिरो ड्रन बिरो माने बे मोनसे सार्टेन रुल्स एन्ड रेगुलेशननि गेजेरजों बे माने बाराव बिरनो मोननाय नङा दसे समनि थाखाय मोनसे थि समनि थाखाय जेनेरेलि नो फ्लाइ जनखौ ओरैबायदि एरियायाव बानायनाय जायो बबेबा सुथुरनि टेरिटरियावसो बेखौ बानायनाय जायो जे बै जायगायाव जेन बेबायदि एर'प्लेन बिरनो हाया सुथुरनि एर'प्लेन फैनो हाया बेबायदि खालामनो थाखाय बेखौ खालामनाय जायो बेबादिनो नोंथांमोना खोनादो नो ड्राइभ जन गारि सालायनो हायि कार सालायनो हायि बास सालायनो हायि बेबायदि जन बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाला नोंथांमोना थारैनो मिथिखादो बुजिखादो आरो दा नोंथांमोना मोनसे गोदान वर्ड खोनाबाय थादों मा हिउमेनिटेरियान करिडर बा हिउमेनिटेरियान पेजेस बा हिउमेन करिडर बायदिसिना गुबुन गुबुन वर्ड बुङो बा सेफ पेजेस सेफ करिडर बेबायदि गुबुन गुबुन वर्ड बाहायनाय जोङो मिडियाफोराव नुगासिनो थादों स' हिउमेनिटेरियान करिडरा मा होमबा करिडर माने मा नोंथांमोना न'आव करिडरखौ नुदो बुंनो थांबा करिडर माने मोनसे राहा लामा रैखाथि लामा होनना बुंनांगोन आरो हिउमेनिटेरियान माने मा जागोन होमबा सुबुंथि माने सुबुंनि जिउखौ रैखा खालामनाय सानस्रि हिउमेनिटेरियान सुबुंथाय मानसिथाय बिदि बुजायगोन थारैनो बर' राव नङा होमबा स' बैबायदि मानसिथायखौ रैखा होनायनि मोनसे लामा जेराव मा गुलि सलिया जेराव बम बारुद गावनाय जानाय नङा जाय लामाथिं थांबा रावखौबो गावथारनाय जानाय नङा जाय लामाथिं थाङोबा रावखौबो एटाक खालामनाय जानाय नङा बेनो जाबाय हिउमेनिटेरियान करिडर आरो बेबायदि हिउमेनिटेरियान करिडर नोंथांमोना इउक्रेन रासियानि वारनि समाव इउक्रेनावबो नुगासिनो थादों मैयाल'सो रासिया मोनसे अफार होदोंमोन मा हिउमेनिटेरियान करिडर मोनसे गावसोरनि बायदि फोसावदोंमोन मा अबयसे बेखौ रिजेक्ट खालामदों इउक्रेना बे हिउमेनिटेरियान करिडरा जाहैबाय मा बेलारुस आरो रासियानि गेजेरजों बै दावहाथिलियाव फासिनानै थानाय सुबुंफोरखौ रैखाथि लांनायनि थाखाय हिउमेनिटेरियान करिडर माने मोनसे अफार खालामदोंमोन नाथाय बेखौ इउक्रेना गनायाखै हिउमेनिटेरियान करिडराबो ओरैबायदि मोनसे राहा लामा रैखाथि लामा जायनि गेजेरजों दावहाथिलियाव फासिनानै थानाय सुबुंफोरखौ रैखाथि जायगासिम लांनो हायो आरो बै दावहाथिलियाव फासिनानै थानाय मानसिफोरनो माबा मोनसे जानाय लोंनाय जिउ रैखा खालामग्रा मुवा माने थांनानै थानायनि थाखाय जि नांगौ आदारनिफ्राय हमनानै मुलिनिफ्राय हमनानै जि जोमनिफ्राय हमनानै ड्रेस पातिनिफ्राय हमनानै जि माने मानसिनो नांगौ सानफ्रोमबो जिउआव बै मुवाफोरखौ होफैनो थाखाय बा बै खैफोदाव गोलैनानै थानाय दावहाथिलियाव वार क्राइसिसाव गोलैनानै थानाय सुबुंफोरखौ रैखाथि जायगायाव लांनो थाखाय बेबायदि करिडरखौ बानायनाय जायो आरो बेनो हिउमेनिटेरियान करिडर नाथाय बेयो जोबोर खम समनि थाखाय बेवहायबो माखासे टार्म्स एन्ड कन्डिशन थागोन टार्म्स एन्ड कन्डिशना ओरैबायदि थागोन जे बेसेबां समनि थाखाय होगोन माबायदिया थांनो हागोन सोर थांनो हानाय नङा
माबायदि थांनांगोन बेवहाय अराय सम नोंथांमोना नुगोन इउक्रेनाव बेबायदि हिउमेनिटेरियान करिडर होनायाव नुगोन नोंथांमोना माने अरायबो ड्रनजों माने थांलाय फैलायखौ नायलांबाय थादों मोननैबो टीमनि मोननैबो दावहा नांग्रा हानजानि माने इउक्रेन रासिया मोननैनिबो मिलिटारिफोरा ड्रनजों नायगासिनो थादों सोरनियावबा हाथियार दं नामा मानो होनबा हिउमेनिटेरियान करिडरा मोनसे डिसएडभान्टेजबो दं बेवहाय सोरबा सुथुराबो साधारन मानसि जानानै फैनो हागौ आरो बेबायदि एटाक खालामनो हागौ स' बे मोनसे डिमेरिट्सबो दं आरो इउक्रेनाव बेबायदि दावहा जाबाय थानाय समाव नोंथांमोना जि थासारि जादों हिउमेनिटेरियान करिडर खेवनाय लोगो लोगो जाबायदि थासारि नुदों नोंथांमोना बेखौ नुयोब्ला थारैनो दुखु नांगोन जोबोद जोबोद दुखुनांथाव दावहा जायोब्ला साधारन सुबुंफोरा माबायदि अबस्थायाव गोलैयो थारैनो नोंथांमोना बुजिनो हादों बे दावहानिफ्राय बेल' नङा नोंथांमोना बेबायदि हिउमेनिटेरियान करिडर गुबुन गुबुन रोखोमनि हिउमेनिटेरियान करिडर गुबुन गुबुन टाइपनिबो थायो टार्म्स एन्ड कन्डिसन लानानै स' नोंथांमोना नुगोन सिरियान दावहायाव नुगोन सिरियानि जि नखर दावहा बेवहाय नुगोन इराननि दावहायाव नुगोन नोंथांमोना बस्निया एन्ड हार्जाग'भिना बेनि वाराव नुगोन नोंथांमोना भियेटनाम वारनि बाथ्राखौनो बुं बेबायदि जेसेबां जायगायाव दावहा जादों दिनैसिम हिउमेनिटेरियान करिडरा मा नोंथांमोना थारैनो बुजिबाय हिउमेनिटेरियान करिडर मिन्स मोनसे डिमिलिटाराइज्ड जन जायथिं थाङोबा गुलि गावनाय जानाय नङा जेराव बम्बार गारनाय जानाय नङा मिसाइल एटाक खालामनाय जानाय नङा रकेट एटाक जानाय नङा बेबायदि मोनसे रिजन मोननैबो दावहा नांग्रा हानजाया सावरायनानै एबा बबेबा मोनसे हानजायाल'सो बेखौ बानायनो हागौ टार्म्स एन्ड कन्डिसन होनानै